बैसागुआव फैनानै मेथाइ खनफैलायनायलाय। आंखौलाय मा नायदोंब्रा दाउस्रि देलाय? बैसागुआव आंबो मेथाइ खनफायाब्रा। नोंजों हाबा जाखानाय हिनजावफोरजोंलाय मा मेथाइ खनफाबायनांगौ जाखो? आयो बाला, हिनजाव गोदानखौनो बिदि बुंथारबाय आयो। दाउस्रि देलाय, नोंहालाय मानोथो बेफोरबायदि मेथाइ खननांगौ? रजे आं थांनोसै, बैसागुआव फैफिनगोन होननानै। थारमाने हौवा बोरायखौ गारनानै फैफिननो नागिरदों आरो बियो। मा जाबाय थादों? थौदो थांनोसै जारौ। ओइ बदतमिस बोराय, बिदाय लानायखौ नुवाखै आयो। आयौ बाला, दाउस्रि देलाय गावनि फिसायखौनो बिदि बुङो। बिजामादै बोराय रायजोंनो इसिबां थांजानो लुगैबाय आयो। मा बोराय मा सेंग्रा बेलाय? खाफालाव नोंना जादोंमोन, बेजोंनो थांनांगोन नों, उपाय गैया। माथो खालामनो आयो? खाफालाव नोंना बोराय हौवा लिरनानै दोनखादोंमोनदां, बेनिखायनो बोराय हौवाजोंनो थांनांसिगोन आयो। हा नङाबा माथो, बोराय हौवाजोंसो समायो, सेंग्राफोरजों समायाना नों। बदतमिस बमब्रमा, आंखौ हाबा लामारासै आयो ना नों? आयला आयला दाउस्रि देलाय, आं बाबायलै। हाबा जाखांनानै दासो थांनोसै समाव मा नाटक खिथिबाय थादोंब्रा? बोराय हौवाजोंबाबो थांदोलै। बोराय हौवा जाखो मा जाखो, मोदोमाव खोबनो आन्था जि गाननो मोनबानो जाबायना, आरो उदैखौ सुफुंनो थाखाय ओंखाम ओंख्रि मोनजाबानो जाबायना, आरोलाय मा नांबावगौ? नोंखौ नांगौ अमा राजा, मोनगोन नामा? आयौ आयौ आयौ, माबायदि फिसा हिनजाव मोनखो आं? आखला एसे सोलायदो, मिथिबाय दाउस्रि देलाय? दिनैनिफ्राय नों सिख्ला नंला। गाबोननिफ्राय फुङाव सिखारनानै सिथ्ला सिबनांगोन, थोरसि लथा सुनांगोन, बिहाव बिखुनजो दङब्ला ओंखाम ओंख्रि संनानै होनांगोन। मालै, नोंना बिमा बिफा दंबावो नामाब्रा? गैनायालाय गैला। थौदो थांनोसै जारौ। हनै जावैसोआबो लिंहरबाय, थांदो थां दाउस्रि देलाय। आयौ बाला, आंखौ जि थांजानो लुगैबाय आयो नोंसोर। थांदोलाय दाउस्रि देलाय, नों थांखांनायनि उनावसो जानो लोंनो मोनसिगोनलै जों। थांदो थां, थांदो थांदो, गाबलु गाबला खालामबाय थाबा गोबाव जागोन, थांदो थां। गाबबाबो गखाला, नों हाबा जाखाबाय, बेनिखायनो बोराय हौवाजोंबाबो थांदो। दाउस्रि देलाय, माथो खालामबावनो आरो, हिनजावनि फिसा सानसेबाबो मालायनि न'आव थांखानांगौ, थांदो थां। जावैसो लानानै थांदो। थौदो जारौ थांनोसै। हा नोंलाय माथो लंपेन्ट गस्लासो गानबाय? बोरो नोंना हौवा गोदाननि ड्रेसा? बोराय देहा नालाय दसेनो हासुफ्लाङो, दसेनो खिद्लानानै लायो, बेनिखायनो सोलायबाय आं ड्रेसखौ। सिन्था खालामनाङालै आबौ, दाउस्रि देलाय आबैया नोंनि गस्ला जि जोमखौ मोजाङै साफा साफा सुनानै होगोन। दे, मा नायबाय थाखो? गारियाव जिरायहैदो। खैना गोदानफोरा मालाय बिदाय लानाय समाव गाबो रुखु रुखु, आं बालबो गाबा, थांनोसै आं। गाबनाङालै, नोंखौ गाबनोबो समाया, थांदो थां। फैदो जारौ थांनोसै, आलो गोजोन रायजो जाहैनोसै। थांदो थां दाउस्रि देलाय, हनै बिजामादैया गारियाव गाखोहैबायानो। ओइ दाउस्रि देलाय, गारिसिम दोनलांनि आं नोंखौ। दरखार गैया, था नोंसोरो बदतमिसफोर, गासिबो नोंसोरो फाथाल फुरियाव मोनहैजोबगोन। ओइ हिनजाव गोदाननि जै, खालाय जुलिनि जै। मा जालायखोब्रा दाउस्रि देलाय? माबाफोरसो थालांलायबाय नामा? औहाय थफिराम, आंनि गोसोआ ना नोंसोरनावसो दं। दा बेफोरबायदि बुंबा जानाय नंलालै दाउस्रि देलाय। मुसुगुर फुलायलाय, गोदोनि समाव आंखौ नाङा होननानै, आंनि न'आव जिअ टावार नाङा होननानै जोगारना फैनाया, दा नोंनि गोसोखौ आंनाव दोनबा जायाथ'। आं थांनो गोसो गैयाहाय बालनि बोराय हौवानाव, नोंसोर मानो बुजिया दे? मालाय दाउस्रि देलाय, थांनो गोसो गैया होनबा जागोन नामा? बोराय हौवाजों लाइन मारिनानै, बोराय हौवानिफ्राय थाखा फैसा जानानै दा बोराय हौवाजों थाङा होनबा गगोन नामा नों? ओइ बदतमिस अमा राजा, नोंहालाय मानोथो बुरिरि हिनजावखौ हाबा खालामालासिनो मानोथो साम' खिंखिरिखौ हाबा खालामनाय दे? थोद, साम' खिंख्रियालाय बबेनिफ्राय फैलायखोब्रा? जेलनिफ्राय फैदों आरोहाय सालि साम' खिंखिरिया। आंखौ किडनेप खालामनानै थफिरामखौ गावफ्रामनानै दासो जेलनि ओंखाम जानांदों बियो, हामदों। जाबाय दे जाबाय, साम' खिंख्रिनि खोथाखौ लाबोथ'थारनाङा बेयाव। जायखिजाया दाउस्रि देलाय, थांदो थां, जियानो जाया मानो थांदो थां, बोराय हौवाजोंनो रायजो जाहैदो। आं दुखु जादोंहाय रायजोफोर। दुखु जाबा मालाय माथो जाबावनांगौ जाखो? दायखौनो मावबाय जेब्ला दायनि साजाखौबो लाखानांगोन ना। थांदो थां दाउस्रि देलाय, थांदो। बेसेरा दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय। उफ, दासो सान्तिहाय। थेवब्लालाय नोंबो थाथ'दो, जोंबो थांहोलांनोसै न'आव। दे थांदो। थांग्रोमोन दे, थौदो थांनोसै। औ थौदो। मा जाखोब्ला एमाव राजा? दुखु जादोंलै दाउस्रि देलायनि हाबाखौ फेलें खालामनो हायिनि थाखाय। आंनो बमाखौ हाबायाव गाननानै होदोंमोनथ'। अब्लालाय मानोथो हाबाया फेलें जायासै? आं दाउस्रि देलायनो खोथा होनानै दोनदोंमोन हाबानिफ्राय दाउस्रि देलायखौ लाखानानै खारनो होननानै, जायासै, जेबो मोनसेबो जायासै। मा हाबायाव बमा गावना होनाया नोंसोरसोमोन? जोंलारि, बुं सैथो खोथाखौ। जोंलारि। हाबायाव बमा गावनाया नोंसोरनो नङामोन होनबा? एमाव राजा नोंसोरनोमोन दा? मानो हाबायाव बमा गावनांगौ नोंसोरो? सोरनिबा मोखां गन्थंफोराव नांबा मा जागौमोन? दाउस्रि देलायनि हाबाखौ फेलें खालामनो होननानै थांदोंमोन जों। हो? नाथाय मानो? आं दाउस्रि देलायनो खोथा होनानै दोनदोंमोन दाउस्रि देलायनि हाबाखौ मालाबाबो जाफुंहोआ होननानै, नाथाय दाउस्रि देलायनि हाबाया जानानै थांबाय, बेनिखायनो दुखुलै दुखु। एमाव राजा, बेफोरबायदि खामानि मावनायनि सिगां गेदेरफोरनो खोन्थानांगौ, मिथिबाय? ओइ, गेदेरफोरनो खोन्थाब्ला गेदेरफ्रा बुनोसो होसोयो जोंखौ। नाथाय दा मा खालामबावनांगौ जाखो? आं आंनि खुगानि जबाना मा जानांगौ जाखो? हे गसाइ, बिराद गिदिर पाप खामानि मावबायलै आं, आंखौ निमाहा होदोलै गसाइ। खुगानि जबानखौ होनानै आं लाखिनो हायासै, आंखौ निमाहा होदोलै गसाइ। एमाव राजा, बिदिबा नोंनि प्लानिंआव आइजोंलारिखौ नोंनो लाफादों आरो ना? एमाव राजा, दिनैनिफ्राय आइजोंलारिखौ नोंनि प्लानिंआव मालाबाबो लाफानाङा दे। थौदो, न'आव थांनोसै। आंखौ निमाहा होदो आयै। दिनैनिफ्राय एमाव राजाजों दा लोगो जासै नों, खोनाबायना आं मा होनदों? औ आयै, एमाव राजाजों लोगो जानाङा होनदों। थौदो, थांनोसै न'आव। थै, मा जाबावनांगौ जाखो? दाउजो देलाया मा साननांगौ जाखो? सोरनोबा खोथा होनानै खोथा लाखिनो हायासैलै जायफ्रा। ओइ, जेबो नङालै बेफोरो, छोटे छोटे शहरों में बड़े बड़े बात होता है लै। होद, बिदि नङा, बड़े बड़े शहरों में छोटे छोटे बात होते रहता है। सदा बुजिबानो जानायनोसो। हनै आइमोना फैबाय, सिरि थादै। ओइ एमाव राजा, मा एसे दुस्थ' नों दानिफ्रायनो? नोंखौ हाबायाव सोर बमा गावनो खोन्थानाय? आइला, बिमायालाय बोरै मिथिखोलाय? नोंनि बिमासो आं, नों खोन्थालायाबाबो मिथियो आं। खोन्थागोन ना मानो बम गावना होनाय नों हाबायाव? आं बमा गावाखैना। आच्छा, नों गावाखैबालाय सोरथो गावदों? जोंलारियासो गावदों दा। मा, जोंलारियासो गावदों होमबा? औ, जोंलारिखौ बमा गावहरनो आंसो खोन्थादोंमोन। नुबायना हांग्रिमोनदि, एमाव राजाया दानिफ्रायनो माबायदि खामानि मावो। दानिफ्रायनो बेखौ बुनानै मोजाङै फोरोङाबा बिनि आखला सोलायनाय नङा। जलदि न' सिङाव थौ। मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे दुस्थ' खामानि मावबाय थाग्रा जादोंना नों? आंलाय दाउजो देलायखौसो हेफाजाब होनो नागिरदोंमोन दा। दाउजो देलाय हाबा जानो गोसो गैया नालाय बोराय हौवाजों, बेनिखायनो हाबाखौ फेलें खालामनो नागिरदोंमोन आरो। आयु आयु आयु, दानिफ्रायनो बिदिना नों? हा, जलदि न' सिङाव थौ। न' सिङावसो नोंखौ खबर लागोन आं। थौ न' सिङाव जलदि। जायफ्रा, नोंबो थांदो, थां न'आव। जागोन दे। आरो मा मोखां नायबाय थादों? जलदि न' सिङाव हाबै थां। नुबाय दानिफ्रायनो माबायदि? देनां देरबा सामलायनो हानाय नङा एमाव राजाखौ, दानिफ्रायनो मोजां खालामखा। मा जाबावगोन दे हाफां, बे फिसा सासेखौ लानानै टेनसनसो जाबाय आं। हापां, हाबानिफ्राय फैबाय नामा? औ, दासो हिनजाव गोदानखौ बिदाय हरनानै फैबाय जों। आदा, नोंलाय मानोथो हाबाखौ नायासै? थोद, बायलां बे दाउस्रि देलायखौ, बिराद बोरैबा बोरैबा बुंबाय थायो। नारजि बुदां, नोंथ' मोजांसो मोननांगौ सिख्ला मानसिया नोंखौ बोरैबा बोरैबा बुंनायनि। थोद, जालायबाय बेना। आं नंगौखौसो बुंदों दा नारजि बुदां। हिनजाव मानसिफोरा सिख्ला मानसिफोरा बोरैबा बोरैबा बुंबा मोजां मोना आरो। थोद, सब समाबो गोदाव सोराव गोदाव सोराव बुंबाय थायोलै हापां। मा लाजिदों नामा? आरो बे मोनाबिलियावलाय हारसिंलाय बहा थांदोंमोन नोंलाय? आरो नोंखौसो लांनो फैदोंमोन दा आंलाय। लांनो फैनायानो उल्थाजोंसो फैयो। आरो नों बहा थांनायमोन नों? एसे मोनाबिलिनि बारहावा जादोंमोनब्रा, आरो लोगोसे दिवालीबो नालाय, एसे मानसिफोरजों बमा गावफादोंमोन आंबो। जालायखो। होद, मा साननो सानबाय थालै, अननानै गावखौ लामा ससेनिफ्राय आग बारायना लायनो नागिरदोंमोन, आंखौसो दाय जाबावदों। आच्छा, आंखौ हाबासिम लायनो थांनाय मानसियानो हाबानि न'सिम थाङालासिनोसो बेसिम मोनफैबाय आरो नों। आं दसे थाना लायनो नागिरदोंमोनब्रा, आं दसे बारहावा जाबावदोंमोनब्रा। दसे बारहावा जाबावदोंमोन ब्रा। नोंनि खोथाखौ फोथाया आं, थांगोन आङो हारसिंनो। थोद, मा खालामो खालामलै। नुबाय हांग्रिमोनदि, नारजि बुदां माबायदिखा, आंखौ लायनो हाबासिम लायनो थांदोंमोननो, हाबासिम लायनो थांनायानो नोंसोरनि लांगोनायावसो मोनफैबाय आरो बियो थगायसुला। आं मालाय माथो बुंबावनो दे। हाफां, नोंबो थांदो, आंबो एमाव राजाखौ एसे खबर लाहैनि र'। जागोन। ओइ हापां, हापां, अमा राजालानि गेटआवलाय मा हारसिं गसंना थाबाय थाखोब्रा? ओरैनो गसंदों। बापावै, माथो रागागासो दंथारोलै मानसियालाय। रागाजोंनो गोसो जादों आं। नोंसोरबायदि समायना मानसिफोरालाय मानो इसिबां रागा जोंबाय थायोब्रा? महर गोसा गोसा मानसिफोरा मासे रागा खरालै। बांद्राय फालथु खोथा बुंनाङा। नोंनि लोगो लावथायमोनालाय बोरो? बिसोरखौ जेलाव थिनहरनांगौमोन आंहा। जाजोबगोनब्रा, जाजोबगोन, गासैबो जागोन। साला आंखौ किडनेप खालामग्रा आरो बिसोरो। साम' खिंखिरिखौबो जारिनो मोनाखै आं, जेलावसो लांगुलायबाय साम' खिंखिरिखौ। मा, साम' खिंख्रिखौ रायहैनो नामा? औ, रायगोनथ' आरो। बिदिबालाय गाबोन ओंखारदो, गाबोन दोनलांगोन आं जेलाव। जागोन दे। थौ, दोनलांसै आं नोंखौ न'सिम। नाहाय, आं हारसिं थांनो हाखायो। नाङालै, दा बोथोरफोरा मोजां नङा, बमाफोर गावलु गावला बोरैबा मोखां गन्थंफोराव नांबा मा जानांगौ जाखो? ओरैबा दिनै हाबायाव साला जेने थेनेसो बासिनाय बायदि मोनदों आं। बेफोर गासिबो एमाव राजानि प्लानिंमोन। एमाव राजा मोनासो दाउस्रि देलायनि हाबाखौ फेलें खालामनो थाखाय गावदोंनो। नै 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 नै, नङालायनो, आं सानखाथारदोंमोन। आंनि आखायाव जेबो फोरमान गैया नालायथो आं एमाव राजानि नामखौ लायाखैमोन। अब्लाबो मोनसे खोथा, फावगालिखौ एमाव राजानिफ्राय गोजानाव दोन दै। नों खोन्थालायनाङा दे, आं मिथिखायो। आं बिमाना मा खालामनांगौ मा खालामनाङा गासैखौबो मिथियो आं। बेनिखायनो नोंखौ आं जोबोद मोजां मोनोलै हाफां। नों मानसिया बिराद स्मार्ट ना। नों बायदि स्मार्ट स्मार्ट हिनजावफोरखौ एकदमबारे गोजौ लिस्टआव दोनखायोलै आं। माहाय लाइन मारिनो नागिरदों नामा? दद मासे डाइरेक्ट डाइरेक्ट बुंखायोब्रा हाफां। होद, बिदि नङाब्रा। अब्लालाय माथो खोथाफोरा बोरैबा बोरैबासो लांदों। गोसोनि खोथाखौसो बुंदोंब्रा आंलाय। नोंखौ जोबोद मोजां मोनो आं, नों स्मार्ट ना मानसिया। लाजियाबो, नोंबोथ' आंखौ खेबसे किडनेप खालामदोंमोन दा। बेलाय दाउस्रि देलायनि थिननायावसो ब्रा। बै समाव आङो जाम्बामोन, आंगामोन, दा सैथान जाबायना आं। आচ্ছা, दाउस्रि देलाय मानसि बुथार होनबाबो बुथारगौमोन नामा नों? दद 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 दद, मानिफ्राय माथिं लाङोब्रा नोंलाय खोथाखौ हाफां? आं नोंखौ मोजां मोनो बेखौसो बुंदोंब्रा। आচ্ছা बारु थाइबानि लारु, खोमायासो गाज्रि जाखो ना मेगनासो आनज्लेट जाखो आंना? मा बेफोर मा सोलिगासिनो? जेबो नङाहाय, थफिरामा फाल्थु बखिलागासिनो। आচ্ছা, बिदिसो होमबा। हाय, नोंस्रा मा रायलाय रायलायबाय थादो, थांनोसै आंहा। ओरैनोबा नारजि बुदांखौ रागा जोंखाना दं। मालाय थफिराम, सिख्लाफोरजों रावजोंबो नायफिनजायैखाय दाना बिहामजोफोरखौसो नोजोर होबाय नामा नोंलाय? मा फाल्थुब्रा अमा राजा, आं गोदोनिफ्रायनो हाफांखौ एसे एसे मोजां मोनखायोमोन बिनि स्मार्टखौ नुनानै। आচ্ছা, थाङै थुङै हाफाङासो जाहैबाय नामा दाना? गाज्रि नङा दे, गाज्रि नङा। लागे रह मुन्ना भाइ। साला हाफांखौ मोजां मोनोसो होननानै बुंदों, बेखौनो मानसिफ्रा गोसो थोनायसो सानलाय लांबायलै। अबेसे आंनि नोजोराव हाफाङा बांद्रायबो गाज्रि नङालै। आচ্ছা, मालानिफ्राय? बापावै बादाव होफैलायबायलै नोंसोर आंखौ। बोरैबासो नुबाय दे आं हले नोंखौ। माबायदि नुखोब्रा? आजिखालि नोंबो बिहामजोसो फसायग्रा जाबाय नामाब्रा? खबर दालाय बिदि होननानै हांग्रिमोनदि आरो सोमस्रिखौल' नोजोर दाहोलै नों। बिदि जाबाथाय नोंखौ हाखरावसो सोनानै दोनहैगोनलां। दद, मा मा होनोब्रा नोंसोरलाय? आंलाय मानो बिहामजो फसायनांगौ जाखोब्रा? आंलाय हाफांखौसो एसे मोजां मोनो दा, हाफाङा स्मार्ट नालाय। दाउदैयालाय माथो जागोन नोंना अमा राजा बिनानावा? दङब्रा बेबो। आচ্ছা दे, बेस्ट अफ लाक। आसलथे आं मानसिया मा जामारखोब्रा? बेखौबा बेखौ, बेखौबा बेखौसो नोजोर होग्रा जाबाय माथो आंबो। दा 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 दा, अमा राजानि आखलासो हाबबाय नामाब्रा आंनावलाय? है, जियानो जादोला, दिल है कि मानता नहीं खौलाय माथो खालामबावनांगौब्रा? आइमोनाथ' आंखौ बिराद बुसिगोनलै, दल दामनाय बायदि दामसिगोन, सिफुं सुनाय बायदि सुसिगोनलै। ओइ, ओरैनो ओरैनो बुजाया माथो। आंनि नामाबो ओरैनो एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा नङाथ'। बेनिखायनो फरायफ्लानोसै आं। खम बुगोनलै आंखौ, आफायाबो मिथिब्ला आंखौ बिराद बुगोनलै दिनै। बेनिखायनो फरायफ्लानोसै आं। माथो रावबो फैयाखैलै? अ, आइ फैबाय माथो। आচ্ছা, आइयाथ' दख'ना गानस्लायना फैनानै आंखौ थिगसे बुखासिगोनलै। होद, फरायफ्लानोसै लां, जाहाथे बुजानो गनाय बायदि होनोसै आं फरायनाया। ओइ एमाव राजा, बिफा जेरै फिसा एरै। फरायदोंसो माथो, फरायनाय मानसिखौलाय दालाय आंलाय बोरै बुनांगौ जाखो? मा जालायखोब्रा हिरा? मा बाददावलाबायखोसै? आयला आयला आयला, हिरानिफ्राय बोरै खैला जाखोब्रा दसेनो? हा हांग्रोमोन दे। हा मोखां सुबाय नालाय गोसोम जाफिनबाय आरोहाय। गोसोमखा मानसियालाय, हाजारखि मेकाप दाफबा मानो गोसोमा गोसोमखा, दाउखाया दाउखाखा। आচ্ছা, मेकापनि बाहादुरिजोंसो आंनि गोसोखौ गलि होदोंमोन नोंहा। आंहा आंनि थाखायसो देलायदों दा, नोंनि थाखायथ' आं देलायाखैमोन ना। आচ্ছা बारु थाइबानि लारु, बिराद मेंबायलै, उन्दुनोसै आं। उन्दुहैथां। आচ্ছা, बे लावथिखौलाय मानोथो लादों नोंलाय? जानाय नङा, फरायफ्लाबाय थानोसै दे। आচ্ছা एमाव बेटा, गोदान साबजेक्ट सोनानै होबाय नामा स्कुलाव? होमबालाय माथो खोनाफेरै लेंगुवेजाव फरायदों नोंलाय? मा लेंगुवेज बेलाय, मा साबजेक्ट बेयो? आं बर'खौनो फरायदोंब्रा, आथुर आथुर फरायदोंलै, बेनिखायनो नोंसोर बुजिया। आচ্ছা देलाय, दा नों फरायनायखौ एसे बुजिनाय बायदि फरायफिनलाय। र' होमबा, जाय बिफाङाव थायला थायसे थायनानै फिथाइफोरा थायो बेखौनो थायलालि होननानै बुङो। ओमफ्राय बे सोदोबखौ आं ओरै होननानै फरायो। मा जाखो बेलाय? आफा, नों सिन्था खालामनाङा, आं फरायनायाल'सो बिदि फरायो, नाथाय लिरनायावथ' बिदि लिराना, आं मोजाङैनो लिरो आफा। आচ্ছা आচ্ছা, ओमफ्राय हांग्रोमोनदि नोंनि आखायावलाय मा लावथि बेलाय? गैलालै, आइया खोन्थाना होननानै आफाया आंखौ बुबा गैलालै। होद, गोसा गोसा फरायनोसै लां। एमाव राजानि आखलखौ मिथिदोंना मिथियाखै नोंलाय? दहाय हाबायाव बमा गारना होनाया बिसोमोन। आচ্ছা, बेसोमोन नामा? औ। दे फरायग्रोथोंसै, गाबोन फुङावसो क्लास लागोन आं। बुजानो गसिगोन। लेखाया मोजाङै गोसो होना फराय। बुजानो गनायनि। हाय थुफिराम, I miss you. जागोन दे, गाबोन लोगो हमगोन। आं ना नोंखौ जोबोद गोसोखांग्रा जाबाय, मिथिगौ ना? नों दानग्रोना फनखौ, आं दाना, नों दानग्रोना। गथ' बेलाय। दे दे दे, फना लाउड स्पिकाराव हो, आंबो खोनासंनि। मा दरखार नांदों? आरो बिमानैजों बिदि रायलायनो लाजिया नों? मा दरखारनो लाजिनांगौ जाखो? नोंसो आंनि सिगाङाव थानानै प्यार महाबातनि खोथा रायलायगासिनो दङ। बांद्रायबाय दै आनै, नोंना बांद्रायबाय। ओइ गथ', बांद्राय खोथा बुंनाङा, दानो बुजागोन आंजों। देलाय बुलाय नों मारगौ। ओइ, दोनथ'दो, जोंहा गाज्रि मोना दे, आं एमाव राजाजों दसे नांलायनि। नों आंजों बुजानो लुगैमारदों ना गथ'? मा सैथो खोथा बुंनायखाय लाजिदों नामा? लाजिनो नोंखौसो लाजिनो मोनै गाबदों आं। बांद्राय आंखौ एदावनानै लानाङा, गथ' सथ' मिथिनाय नङा, थिगसे बुजागोन आंजों। देलाय बुलाय, नों आंखौ बुबा आंबो खोन्थागोनब्रा नों थफिरामजों लाइन मारिबाय थायो होननानै। एमाव राजा, मा दावरावलै? माथो फरायनायखौ खोनायाखै आं। आदा, नै फरायनाया आंजोंसो नांलायगासिनो। र' एमाव राजा, थांगासिनो आं, नोंना दुस्थ'आ बांद्रायबाय। सिरि सिरि फराय, मिथिबाय? आंजों जुजिनो नाङा। नायगोन आनै, आंबो नोंखौ नायगोन, नायबाय था, बेसेबां नाय, नायबाय था। हाय, हेल', सरि दे, आं दसे फनखौ दोनथ'नाय जादोंमोन। हाय, जौ जौ साइस गैया, बाइस गैया। ओइ, दुखुआव दंमोन नां, दुखु जानो बावदों बेसेरा। दाउस्रि देलाय, माबायदि अबस्थायाव दंलै नों? दाउस्रि, माबायदि अबस्थायाव दं? जै आबै गोदाननि जै, जै हिनजाव गोदाननि जै, जै आबौ बोराइनि जै। आइ गोदान, नोंखौ जोंनि न'खराव बरायबाय। थौदो न' सिङाव। र' आबौ र', बमा गावग्रोनि। आं गियोलै बमाफोरखौ। जेबो नङालै आबौ, आबै गोदान लाबोनायनि एसे गावनि र'। आंनि फिसौ बियो, बियो आंनि बिहामजो गेदेर। याहु, नैबे बमाखौबो गावबावनि र'। आं गियो दै आबौ। आयदै, मा जाखो नोंथां, मा जाखो? मा जाखोहाय? मानसियालाय माथो हार्ट एटेक जानानै थैबायसो। आयु बाला, मिनिनांगौ ना गाबनांगौ जाखोसै आंलाय? इयु बाला, बम गावनायखौनो गिनानै थैबाय बोराया। बेनोलायनो हाबा खालामनानै आंजों रुजु रुमु रायजो जानो।